खुलुमबाय लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव आंनि चेनेलनि जानानै साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोननो गिबियावनो अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय आरो आंनि बिआरबि बड' कमेन्ट चेनेलाव फिन खनसेबाव बरायनानै लाबाय। दा दिनैनि जेनाखि कन्टेन्ट एबा आयदा बे माने एसे इम्पर्टेन्ट जागोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलां। दा बिनि सिगां मोनसे गुसुं भिडिअखौ नायनानै लाग्रो, ओमफ्राय बिनिफ्राय सावरायगोन आरो लोगोफोर। যে আজি বিধানসভাৰ অধিৱেশন হওঁতে বিটিআৰ চুক্তি আখৰে আখৰে 100% পূৰণ কিমান দিনৰ ভিতৰত কৰিব এইটো চৰকাৰে ক'ব লাগিব, 1 নম্বৰ কথা। 2 নম্বৰ, NDFBৰ মানুহবিলাক চুক্তি কৰাৰ পাছত এতিয়াও জেলত আছে, তেওঁলোকক মুকলি কৰি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে। 3 নম্বৰ, আমাৰ চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা অহা যিটো টকা, সেই টকাটো ডাইৰেক্টলি আমাৰ বিটিআৰলৈ বা আমাৰ 6 শিডিউল এৰিয়াবিলাকলৈ এৰি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে। ৰঞ্জন দৈমাৰীৰ কথাও কোৱা হৈছে নেকি ইয়াত? মই মানে যিসকল কেডাৰ আছে সকলোকে এৰি দিয়াৰ কথাটো কৈছোঁ। दा रायजोफोर, अखिल गगৈ बिथाङा दिनैहाय जे बाथ्राखौ बुंदों, बै बाथ्राफ्रा जों बर' जाथिनि एबा बर' हारिनि थाखाय बेसेबां माने भेलु एबा बेसेन गोनां रावफोर, नङा होमबा? दा बै रावफोरखौ खोनानानै दिनै बिटिसि खुंथायाव थानाय बिराद गिदिर डायनामिक लिडारफोरा गोसोआव मा मोनखो, बिथांमोननि गोसोआव दिनै मा सोंनाय फिननाय बेरखांखां, दिनै बेखौसो सोंनो लुबैनो रायजोफोर, नङा होमबा? दिनै बिटिसि खुंथायाव थानाय गोबां गिदिर एग्रे बेग्रे डायनामिक लिडारफोर दङ। जौ जुवा सिगारेट सोबै लोङै बिथांमोनहा गाइखेर गिहि माखन जानानै मेलेम बानायग्रा मानसिफोर दङ, नङा होमबा रायजोफोर? दिनै बै बिथांमोन बुंनांगौ बाथ्राफोरखौ दिनै अखिल गगै बिथाङा मानो बुंनो गोनां जाखो? दा बैफोर बाथ्राफोरखौ खोनानानै दिनै प्रमद बन्दु बिथाङा मा सोलोंनानै लाखो अखिल गगै बिथांनिफ्राय, आरो इउजि ब्रह्म बिथाङा मा सोलोंखो, आरो बेजों लोगोसे दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारी, रनजित बसुमतारी आरो गोबां मानि बे UPPL हान्जायाव एबा नैबे बिटिआरखौ दैदेनबाय थानाय जायनाखि सरकार, बे सरकाराव बिराद एग्रे बेग्रे गिदिर डायनामिक लिडारफोर दं। बिथांमोना दिनै मा सोलोंनानै लाखो? बिराद लाजिथावलै रायजोफोर, नङा होमब्ला? लाजिथाव मानि एकदम गन्थं मोखां मानि हालाबलाबायनानै लाबाबो खथि गैया दिनैनि दिनाव। दिनै बिटिआर सान्थि सुक्तियाव थाग्रा दैदेनगिरिफ्रा, नङा होमबा? जाय बाथ्राफोरखौ दिनै जोंनि हारिनि जानानै, जोंनि बिटिसि थामोनथानि जानानै जाय बिथांमोना दिनै जाय बाथ्राफोरखौ बुंनांगौमोन, दिनै बै बिथांमोना बबे गुदुङाव हाबनानै थाखो रायजो राजाफोर, नङा होमबा? दिनै बिथांमोना बै लेवार मासेखौ संख्रि होयोबा जेनेबा जेरखम थन्थ्रनानै थायो, दिनै बिथांमोनाबो बिदिसो दिनै थन्थ्रनानै दं रायजोफोर। जायनि थाखाय दिनै बर' हारिनि मोजांनि थाखाय बिथांमोना मोनसेबो खोथा बुंनो हाया। दिनै प्रमद बन्दु बिथां मालाबा बुंनो हादों नामा NDFBफ्रा उदां जानांगौ, मालाबा बुंदों नामा? बबेबा ससियेल मिडियायाव नुदों नामा रायजो राजाफोर? दिनै इउजि ब्रह्म बिथां आरो दिनै मा होनो रनजित बसुमतारी बिथां, गबिन्द बसुमतारी बिथां, दिनैहाय बिथांमोना माब्लाबा बुंदों नामा NDFB बिदा फंबायफ्रा सान्थिनि उनाव दिनै उदां जाजोबनांसिगौ, उदां अख्राङाव फैजोबनांसिगौ होनदोंना रायजोफोर? आरो बेजों लोगोसे बिटिआरनि दफाफ्रा मावफुंजोबनांसिगौ इमिडियेटलि होननानै बिथांमोना माब्लाबा रिकुवेस्ट खालामनो हादों नामा? हादों रायजोफोर? हाया, बिसोर जिन्दिगियावबो हाया। जिन्दिगियाव जों बर' जाथिनि मोजांनि थाखाय दिनै दानि बिटिसि खुंथायाव थानाय डायनामिक लिडारफ्रा फंसेबो बाथ्रा बुंनो हाया रायजोफोर। दा बिराद इन्टारेस्ट ना रायजो राजाफोर? दिनै बिथांमोना बुंबोबाय थादों रायजो राजाफोरनि गेजेराव बिटिआर सान्थि सुक्तिया दिनैहाय बिराद एग्रे बेग्रे डेभेलप खालामबोबाय, नङा होमबा रायजोफोर? बिटिआर एग्रिमेन्टआ दिनैहाय 90% मावफुंजाबायनो, दाफुंजाबाय, नङा होमब्ला? रायजो राजाफोरखौ बेसेबां थगायखो? दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनायनिफ्राय गोबां डेभेलप जाबाय, गोबां उन्नति जाबाय, गोबां बायदिसिना एग्रे बेग्रे मावबाय बिथांमोना, नङा होमबा रायजोफोर? नङा होमबा? बिथांमोना बुंबाय थादों, गोबां BPFनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों दिनैहाय बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनायनि उनाव 12था डिपार्टमेन्टआ दिनै स्टेट गभर्नमेन्टआ लांफिनबाय होननानै बारंबार खुद्रि रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखेवनानै होदों, नंगौना नङा? नाथाय रायजो राजाफ्रा बेखौ फोथायदों, दिनैहाय फोथायदों। जाय हारिनि फारसे साननो रोंगौ बै बिथांमोना फोथायदों, जाय हारिनि फारसे साननो रोङाखै बैफोर बिथांमोना दिनैहाय
थगायनाय राव साननानै लादों नङा होमबा रायजोफोर साननो गोनां दिनै सिक्स सिडुलनि बाथ्रा गोमानायनि बाथ्राखौ गोबां जायगायावनो दिनै बुंबोबाय थादों मानाव गेदेर महिलारि सारा आरो बे दोलोनि मानाव गेदेर बिथांमोनहा नाथाय बैफोरखौ दिनैहाय इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि सरकारफ्रा थगायनाय होननानै दिनै बुंदों दिनै मानो सावरायनो गोनां जाखो दिनै माने एसेम्ब्लियाव मानो बुंनो गोनां जाखो रायजोफोर दिनै अखिल गगैया रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बुंखो लाजियाखिसै दा रायजोफोरखौ बेसेबां थगायबावनो नङा होमबा रायजो राजाफोर नाथाय रायजो राजाफोरखौ थगायनायाव बिथांमोना लाजियालै बेखौ हले सिन्था खालाम रायजो राजाफोर दिनै दानि बिटिसि खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा थगायनायाव एसेबो लाजिया आरो लाजिनायबो नङा दिनै बर' जाथिया जोबलांबाबो बे डेभेलपखौनो जादों होननानै बिथांमोना बुंगोन दिनै सिक्स सिडुल पावार दिनै जोबलांदों अब्लाबो सिक्स सिडुल पावारनि बाथ्राखौनो दिनै बिथांमोना बुङाखै नङा होमबा ना बुंफेरदों माब्लाबा दा जोङो बेखौसो साननो गोनां रायजो राजाफोर दिनै बिथांमोना फैयै फैयै फैनानै 5 बोसोर रानिं जाबाय नङा होमब्ला माब्लाबा बिथांमोना बैफोर खाथ्रा रावफोरखौ बाहायदों दिनैहाय अखिल गगৈ बिथाङा जै बाथ्राफोरखौ बिखा फोरदाननानै बुंनो हादों जोंनि बिटिसिनि दानि सिएम आरो एमसिएलए इएम बायदिसिना गोबां दङ बे दोलाव नङा होमबा आरो एमपि हिसाबै दं रोनगोरा नार्जारिना बसुमतारी आरो बिनि सिगां दं जयन्त बसुमतारी दिनै बिथांमोनहा हारिनि मावनो होननानै थगाय दिनै इउपिपिएलनिफ्राय भट लानानै देरहालांबाय बिथांमोना बै अखिल गगैमोन बायदि फंसे बाथ्रा बुङैलायमोन बर' जाथिनि फारसे सोरबा एनडिएफबिनि फारसे अबेबा सिक्स सिडुलनि फारसे बुङैलायमोन मा लांखौनो खामानियाव होसिगौ नङा होमबा नाथाय बैफोर बाथ्राफोरखौ दिनै जोंनि बिटिआर खुंथायाव थानाय गोबां दैदेनगिरिफ्रा मानो बुंनो हायाखै आं बेखौसो लाजिगासिनो दङ दा जिखुनु हक रायजो राजाफोर गोबां बाथ्रा सावरायबाय दा मा बुंबावनो नङा होमबा बिथांमोनखौथ' बुंनानै लाब गैया दानि बिटिसि गभर्नमेन्टआव थानाय एबा रुलिं गभर्नमेन्टआव थानाय बिथांमोनखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा रिकुवेस्ट खालामनानै मोजां खामानि मावजानो लुबैनानै जेबो लाब गैया रायजोफोर फैमालसो बेफोरो ओरैनो बारहावायाव बुंनायसो नंखायनो लाब गैया रायजोबो दिनै नुबायना नोंथांमोना 5 बोसोर जालांबाय अब्लाबो बिथांमोना मोनसेबो बिटिआरनि दफाफोरखौनो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै आरो बिटिसिनि जेनाखि पावार बै पावारफोरखौसो दिनै उल्था बिथांमोना लथर फथर लेथें फेथें खालामजोबनानै दिनै सावरायबाय थानो गोनां जाफिनदों बेफोर गभर्नमेन्ट सालायनाय सरकार सालायनाय रायजोफोर दा लाब गैया बिथांमोननि गाज्रि समा सफैगासिनो दं दिनै रायजो राजाखौ बिथांमोनहा बेसेबां थगायबावो नङा होमबा थगायगासिनो दं दा ओरैबायदि गाज्रि सम सफैगोन जों बर'ना माने फैगोन समफ्राव जुदि बिपिएफ दोला जुदि सरकार दानो हायाब्ला बे बिटिसिआ जोब्बाय बिटिसि जोबनाय लोगो लोगो आन्दलन जुरिफिननो गोनां जागोन रायजो राजाफ्रा बेखौले सिन्था खालाम जेब्लानाखि आन्दलन जुरिफिननो गोनां जायो अब्ला बै इउपिपिएलनि माखासे डायनामिक गिदिर लिडारफ्रा मा जागोन इउपिपिएल बिथांमोनानो दिनै होसोगोन बेखौले सिन्था खालामनाया मोजां आरो रायजोफोर दिनै दैदेनगिरिफ्रासो दिनै गोरोन्थिखौ मावदों रायजो राजाफ्राथ' मावाखैना सोरबा इउपिपिएल सापर्टार बिथां रायजो राजामोनहाथ' दिनै मावाखैना गोरोन्थिखौ एक्सुवेलि बिथांमोना बै बिथांमोननि मावनाय खामानिखौ लानानै दुखु मोननानै सानसे समाव बिथांमोना होसोगोन बेखौ सिन्था खालामनानै नायनाया मोजां आरो बेजों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दिनै बिथांमोनाबो मालाबा गोरोन्थि लामाजों थाङो दिनै बिथांमोननि थाखायनो सोरबा रोनगोरा सोरबा जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो सोरखौबा देरहाहोनो थाखाय गोबां मानि इलेक्सन मागिदोंमोन भट मागिदोंमोन दिनै देरहालांबाय मा मावनो हाखो बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांमोनखौ मा बुंनो हाखो दा दिनै बै बिथांमोननि थाखायबो गाज्रि सम सफैनो हागौ मालाबा बेखौ सिन्था खालामनाया मोजां दिनै बै बिथां दैदेनगिरिमोना मा जागोन एक समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरजोंनो बिथांमोनाबो सानसे समाव होसोजागोन जुदि जोंनि बड'लेण्डआ जुरिफिननांगौ जायोब्ला बेखौ गोसोआव लाखा रायजोफोर दा जोबनायाव रायजो राजाफोर आरो दानि बिटिआर खुंथायाव थानाय
मेलेमजिबि मेलेम गोनां दैदेनगिरि नोंथांमोना नैबे उखिल गगৈ बिथाङा मा बुंदों बेखौ खोनासंनानै लादो आरो रायजो राजाफ्रा मा बुंदों बेखौबो एसे बुजिनानै ला रायजो राजाफ्राबो एसे सोलाय सिदा खोथा दिनै नुखा खोनाखा सोरखौबा मदद होबाय थायोबा बेलाय रायजो राजानिनो गोरोन्थि नङा होमबा रायजोफोर नों आंनिनो गोरोन्थि दिनै जाय गोरोन्थिखौ नुनानै रायजो राजाफ्रा मदद होबाय थायो बैफोरो रायजो राजाफोरनिनो गोरोन्थि नंगौना नङा रायजोफोर सिदा बाथ्रा गाज्रि मोननानै लाब गैया दा फैगोन समाव जोङो UPPL सरकार दानि BTC खुंथायाव थानाय जेनाखि सरकार बै सरकारखौ जुदि फैगोन 2025 मायथाइयाव जुदि जोंनि BTCनिफ्राय बिदाय होनो हाया अब्ला जोंनि बर' हारिया गोबां खैफोदजों जुजिनांनो आरो जिउ होनांफिननो आरो जेल खानायाव जोबथेजानो रेडि जाखादो रायजोफोर गाव गावनि गथ' गथायफोरखौ बै आन्दलनाव हरगोन ना हरा बेखौ सिन्था खालामखादो सिरि सिराय मोजाङैनो सिन्था खालामनानै किन्तु आं हले दानि आन्दलनाव मालाबाबो फिसालाफोरखौ हरनाय नङालै सिदा बाथ्रा আমি BTR চুক্তিখন সম্পূৰ্ণ কাৰ্যকৰী কৰিব লাগিব BTR চুক্তিখন যদি আমি সম্পূৰ্ণ কাৰ্যকৰী নকৰোঁ তেতিয়াহ'লে ইয়াত এনে অধিৱেশন পাতি একো লাভ নহ'ব সঁচাকৈ বড়োসকলৰ এতিয়াৰ যি অৱস্থা যি শান্তি বিৰাজ কৰিছে এইটো আমি সকলোৱে বুজি পালোঁ কিন্তু এতিয়া মূল কথাটো হ'ল BTR চুক্তিখনৰ 100% কাৰ্যকৰী কৰিবৰ কাৰণে কেন্দ্ৰীয় চৰকাৰক বাধ্য কৰোৱা আৰু ৰাজ্য চৰকাৰৰ যিটো পাৰ্ট সেই পাৰ্টটো আজিয়েই সমাধান কৰা হ'ব বুলি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে এই বিধানসভাতে সিদ্ধান্ত দিব লাগে এবছৰৰ ভিতৰত BTR চুক্তি সম্পূৰ্ণৰূপে সমাধান কৰা NDFBৰ কেডাৰসকলক মুকলি কৰি দিয়া আৰু অসমলৈ অহা যি ফাণ্ড কেন্দ্ৰৰ পৰা অহা ফাণ্ড মাজত অসম চৰকাৰক নোসোমোৱাই ডাইৰেক্টলি আমাৰ BTRত সোমোৱা কাৰ্বি আংলঙৰ স্বায়ত্তশাসিত পৰিষদত সোমোৱাৰ ব্যৱস্থা কৰা ডিমা হাছাও স্বায়ত্তশাসিত পৰিষদত সোমোৱাৰ ব্যৱস্থা কৰা এই ব্যৱস্থাটো কৰিব লাগিব আৰু এটা ডাঙৰ ঘটনা আপোনালোকে নিশ্চয় জানে যে আজিকালি ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে যিটো আপোনাৰ ডিজিটেলি টেক্স সংগ্ৰহ কৰে সেই টেক্স সংগ্ৰহটো ডাইৰেক্টলি আজিকালি টেক্সটো যিটো BTRে পাব লাগে যিটো কাৰ্বি আংলঙে পাব লাগে সেই টেক্সটো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ গুচি যায় ডিজিটেল কৰাৰ কাৰণে সেই টেক্সটো আমাৰ ষষ্ঠ অনুসূচীৰ যি টেক্স পাব লাগে চিধাকৈ পোৱাৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে ৰাজ্য চৰকাৰৰ দাদাগিৰিটো বন্ধ কৰিব লাগে 125 এমেণ্ডমেণ্টটো অতি সোনকালে হ'ব লাগে কিন্তু এটা বস্তু মনত ৰাখিব দেই ষষ্ঠ অনুসূচীক যি অৰ্থনৈতিক ক্ষমতা দিয়া হৈছে আৰ্টিকল 275ৰ ভিতৰত হ'ব লাগিব আৰ্টিকল 280ৰ অধীনত হ'ব নালাগিব 280ৰ অধীনত হ'লে BTR পৰিষদখন একেবাৰে 6 শিডিউল নহয় আমাৰ পঞ্চায়তৰ জিলা পৰিষদৰ নিচিনা হৈ যাব এইটো মনত ৰাখিব কিন্তু দেই বড়োসকলে মনত ৰাখিব লাগিব কাৰ্বিসকলেও মনত ৰাখিব লাগিব ডিমাচাসকলেও মনত ৰাখিব লাগিব নহ'লে বিজেপি চৰকাৰে কিন্তু এইটো উল্টা কৰিবলৈ গৈ আছে